खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी भैरबकुंड ब्लक इउपिपिएलनि गाहाय मावखुलिखौ बेखेवबाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै दोलोनि खामानि मावनायाव सुबिदा जानाय बायदि उदालगुरि सहरनि साखाथिनि गलमा सकनि सोनाब फारसे उदालगुरिनिफ्राय तामुलपुर थांनाय लामानि जमन सिंह ब्रह्मनि हिन्दुस्तान पेट्रलियाम पेट्रल पाम्पनि साखाथियाव मावखुलिखौ बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवनानै होबाय। बे बेखेवनाय हाबाफारियावनो बिटिआरआव इउपिपिएल दोलोनि जौगाथायनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोनि आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां सुबुङा जयनिं जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविन्द चन्द्र बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो नोंथाङा आबुङै खोनासंना लादो। जोंनि पार्टी भैरबकुंड ब्लक कमिटिनि पार्टीखौ खोब मोजाङै दैदेननो थाखाय जोंनो मोजां जायगायाव बिदि अफिस नागिरनो मोनाखैमोन। दासिमहालागै जों जि जायगायाव अफिस खालामदों बे अफिसनि न'आ स्पेसा खोब खम थोजासे बेबायदि मानसि जिरायनो हायामोन। बेनिखायनो जों नागिरनानै दा नैबे मेन रड खाथियाव मोनसे न' मोनबाय आरो बेखौ जों 5 बोसोरनि थाखाय लाबाय आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे मोजां जायगायावनो बे न'खौ मोनबाय आरो बेनिफ्राय जों दिनै इउपिपिएल ब्लक कमिटि भैरबकुंड ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि गासै खामानिफोरखौ बेनिफ्राय सालायसिगोन। जों दिनै स्टार्टनि जोंहा गोबां खामानि दासिम बाखि दंबावो मावनो जिहेतु बे स्पेसा खुब खममोन ओरैनो हाग्रा दुनाय साराउन्डिं जितु दं बेखिनिखौ साफा खालामनानै गारि पार्किं सार्किं खालामनो थाखाय सुबिदा मोनसे जानायनि बेबस्थाखिनिखौ जों खालामबाय थादों। बेनिखायनो जों बेखौ लासै लासै मावलांबाय जोंहा खामानिया दिनैनिफ्रायनो बे अफिसा स्टार्ट जासिगोन। जों आसा खालामदों बे अफिसनि गेजेरजों जोंहा खामानिया मोजां जागोन आरो गुबुन गुबुन प्राइमारि कमिटिजों जगाजग खालामनाय सुबिदा जिहेतु मेन रड बेनिखाय इमारजेन्सि समाव जों बिथिं थांब्रबनाय हारिनायनि थाखाय सुबिदा जागोन। जों आसा खालामदों जे बे अफिस लानायनि गेजेरजों जोंनि पार्टिया आरो बांसिन स्पिडआव खालामनो हागोन खामानिफोरखौ आरो फैगोन बिसायख'थियाव जों बेयाव थानानै गासै खामानिफोरखौ मावगोन गासै गामिनिखौ कमिउनिकेट खालामगोन। खारन मानसिफोरजों जगाजग खालामनायनि सुबिदानि सायावसो जों माबाखौ पलिसिफोरखौ दानो हायो। बेनिखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों जे प्रपार जायगायाव आरो मोजां जायगायाव जों न'खौ मोनबाय आरो बे जोंनि अफिस हिसाबै थानायाव जों अकल ब्लक कमिटिल' नङा खिन्थु ब्लक कमिटिजों लोगोसे जिल्ला कमिटि आरो प्राइमारि कमिटिनि सुबुंफ्राबो जगाजग खालामनानै बेनि गेजेरजों पार्टिनि खामानिखौ मावलांनो हागोन। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो गाव गाव दोलोफोरा गोख्रोंनिसायाव गोख्रोंसिन जानांगौ इउपिपिएल हिसाबै थासारिया माबायदि आरो जेराव बिजेपिनिफ्राय दिनै हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथाङा उदालगुरि ओरैनो बिसायख'थिया आसलथे मोनसे दावहायानो बुंनो थाङोब्ला आरो बिनि थाखाय जों गोबां समनिफ्राय प्रिपेरेसन खालामनो गोनां जायो। जों गासै राजखान्थि हान्जाफ्राबो गाव गावनि गोहो बोलोखौ माबानो थाखाय खामानि मावगासिनो दं। जिहेतु जोंनि नैबे भैरबकुंड ब्लक कमिटियाव मेइन कन्टेस्टआ बिपिएफ इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेरावनो जागोन। दा बिजेपि राष्ट्रीय दल हिसाबै बिस्रा मानसि हयथ' गोबां थानांगौ थाखा फैसा गोबां थानोबो हागौ खिन्थु पाब्लिक सापर्ट दं गैया बेयो गासिबो खोब बारा स्पस्त नङा बिथांमोना खामानि मावदों। दिनै जों थांनाय सारि बोसोर पाब्लिकजों लोगोसे थानाय खामानि मावबाय थादों रायजो राजानि जिखिनि आंखाल जिखिनि जेंना बेखिनिखौ बोस्रांनो जेसेबां हायो नाजादों आरो बे हिसाबै जोंनि प्रति रायजोनि जिथु आस्था रायजोनि जिथु फोथायनाय बियो लोरबां नङा बेखिनिखौ जों मिथिदों आरो बेनिखाय जोंबो जिरायनानै थायाखै जिहेतु जोंनि जिखिनि हिउमेन रिसर्सेस दं जोंनि जिखिनि गुबुन गुबुन रिसर्स दं बेखिनिखौ लानानै जों गामि गामि हाबगासिनो पाब्लिकजों जगाजग खालामगासिनो पाब्लिकनि गेजेरजों जोंनि मावनायफोरनि बाथ्राखौ फोसावगासिनो आरो उनाव जों मा मावगोन बेफोरनि बाथ्राखौ लानानै जों रायजोआव सावरायगासिनो दं। बेनिखायनो जों गियाखै आरो जों आसा खालामदों जे रायजोफ्रा जिहेतु थांनाय 5 बोसोर जोंखौ मदद खालामदों एबारबो निश्चय मदद खालामदों। बिजेपिनिफ्राय नाथाय गिबि मन्थ्रि बिथाङा बारे माने बिटिआरआव दा गिबि मन्थ्रि हिसाबै बे आसामनि जिखुनु जायगायावनो थांनो हायो। दा बिसायख'थि जानायखाय आरो बारासिन एसे गुबुंसिन थांनायाथ' जाखागोन। बेनिखाय बेखौ जों फैनो नाङा होननानै रावखौ बुंनो हाया खारन बेयो आसामनि चिफ मिनिस्टार। बेनिखाय बिथां फैयोब्ला जोंहा मोजां जायो बोरैबा जायो इनडाइरेक्टलि जोंनि गेजेराव मा आंखाल दं मा जेंना दं मा मावनो गोनां दं बेखिनिखौ जों डिस्ट्रिक्ट खालामनो हायो बिथांनि नोजोर खोख्लैनो हायो आरो बिथाङा बेखिनि जेंनाफोरखौ बोस्रांगोन माबाफोर आंखाल दं बेखौ सुफुंनो नाजागोन
आरो माबाफोर मावनो गोनां दङ इमिडियेट मावगोन आरो बिनि गेजेरजों जुदि बिथाङा बे मावनायनि गेजेरजों बिजेपिनि जानो प्रपागान्डा मोनसे खालामबाबो एरिया हिसाबै जोंहा लाब जायो बेनिखायनो बिथां जेसेबां फैयो आसलथे जोंहा लाबसो जायो बेखौ जों बाजानानै बाजायोबा थिग जानाय नङा खिन्थु जों चिफ मिनिस्टार हिसाबै फैखागोन खिन्थु थेवबो जों जोंनि जिथु माबा मावनो जोंनि जिखिनि खामानि मावनो गोनां बेखिनिखौ जों मावलांबाय थागोन पाब्लिकनि गेजेरजों हाबनो गोनांखौ हाबबाय थागोन रायजोफोरजों सावरायगोन कारण बिथाङा हाबफैबाबो रायजोफ्रा जुदि बिथांमोननो भट होआ कारण सरकार दानाय देरहानाय जानायाथ' रायजोफोर मदद खालामनाय रायजोफोर भट होनायनि सायावसो बेनिखायनो रायजोफोरखौसो जों जेसेबां हायो बांसिन लोगो हमनानै बुजायनानै सोर मा धरननि खामानि मावनो हागोन सोर पार्टिखौ भट होयोबा जोंहा लाब जागोन लुकसान जागोन बे बाथ्राखौ जों रायजोफोरनो बुजायनो हानांगोन आरो बिनि सायावसो इलेक्सननि रिजाल्ट ओंखारो बिपिएफनि एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा मुंख्लंफोरनो जिथु होनो गोनां अनसुंथाइ बे होनायनि सायाव बिथाङा गोबां बाथ्राखौ माबायदि बिथाङा एक्चुवेल रियेलिटि माबाखौ मिथिया बेखौ सा साज्रां